खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दं क'क्राझार जिल्लानि मोनबा LACआवनो न'आव थानानै भट होनाय हाबाफारिया जागायबाय। 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां भारत बिसायख'थि आय'गनि मोनसे आबुं हाबाफारि महरै क'क्राझार जिल्लानि गासै मोनबा बिधान सभा बियाबफोराव न'आव भट होनाय हाबाफारिया जागायजेनबाय। बे हाबाफारिनि थांखिया जादों 85 बोसोर बैसोनि बैसोगोरा नोगोरारिफोरजों लोगोसे बेंगुरा सुबुंफोरनो भट होनायनि खाबु होनाय, जायनि गेजेरजों सुबुंदारारि खान्थियाव बिसोरनि बाहागो लानायखौ मान आरो सुबिदाजों थि खालामनाय। गासै जिल्लायाव गासै सा 954 गागि नोगोरारिफोर आरो सा 256 बेंगुरा भटारफोरा न'आवनो थानानै भट होनो हागोन। फुंनिफ्रायनो भट होगिरि भटार्सफोरा न'आव थानानै भट सोग्रा मिरुसिम थांनाङा जासे गाव गावनि न'आवनो भट होनो हानायनि खाबुखौ खालामनानै होनाय जादों। प्रमद बर'आ मानो तामुलपुराव बिसायख'थि गेलेदों? आं बेखौनो बुजियाखै। बाथ्राखौ बुंदों आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। NDA हिसाबै BTCनि मोन 15 MLA मासियाव मोन 11 बियाबाव BPFआ गोरलैयैनो देरहागोन आरो मोन 4 बियाबाव BJPआ देरहागोन। MLA बिसायख'थियाव UPPLआ देरहागोन होनना आं सानाखै। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों गिबि मन्त्रिया। बर' सावथुन मुलुगनि मोनसे गोग्गाथाव खौरां। बर' सावथुन लिरगिरि दिथागिरि राजा नार्जारिनि डिरेक्सन खालामनायाव दिहुनजानाय बर' सावथुन सिंखायखौ मावख'आरि महरै लखनऊ हादोर गेजेरारि सावथुन फोरबो 2026 नि थाखाय सायख'जाबाय। बे जाफुंसारनाया सावथुन दिहुनगिरि हान्जानि जथाय नाजानाय आरो गोब्राब खामानि मावनायनि फोरमान। बे सावथुनखौ फोथायनाय आरो बेखौ जिउआव लाबोनो थाखाय गोनांथि जानाय एंगारनो हायै मदद होनायनि थाखाय आंनि गोथौयै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। बे बाथ्राखौ बुंदों राजा नार्जारिया। सारन्थाइ प्रडाक्शन आरो सिंखाय सावथुन दिहुनगिरि ममता महिलारिनिसिम सिंखाय सावथुनाव गाहाय फाव खालामग्राफोरनिसिम लोगोसे फावखुंगुर सोरां नार्जारि, हेलिना दैमारि, ओम प्रकाश केरकाटारि बिथांमोनखौ साबायखर जासिदों राजा नार्जारि बिथाङा। तामुलपुर जिल्ला जौगाथायनि थाखाय प्रमद बर'निसो गोख्रों बिहोमा दं, बिश्वजित दैमारिनि बिहोमा गैया। बाथ्राखौ बुंदों रोनगोरा नार्जारि। फैगौ 9 एप्रिल खालाराव खुंजानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थियाव 43 नं तामुलपुर बियाबनिफ्राय BTCनि बारग' गाहाय खुंगिरि प्रमद बर'आनो रोखायै देरहागोन। मानोना तामुलपुर जिल्ला दाफुंनाय, तामुलपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसननाय, पाग्लादिया दैमानि सायाव दालां लुनाय, बाल्टी दैमानि सायाव दालां लुनाय बायदिजों लोगोसे गोबां रोखोमनि मावखुलि लुनाय, गामि ओनसोलनि लामा बानायनाय बायदिजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला जौगाथायनि थाखाय गोख्रों खामानिखौ प्रमद बर'आसो मावबोदों होननानै तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगायाव मेल मिटिं खालामनानै बुंथिदों रोनगोरा नार्जारिया। नाथाय बिश्वजित दैमारिया तामुलपुर जिल्लायाव जौगाथायनि थाखाय जेबो खामानि मावाखै। बिथाङा पानेरी बिधान सभा बियाबनि सासे MLA मोन, नाथाय पानेरीआव गेलेयासै तामुलपुराव गेलेफैदों। तामुलपुराव जेबो बिहोमा गैयाजासे बिसायख'थि गेलेनो फैनाया जेनगोनखौ फोरमायदों होननानै बुंथियो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया। तामुलपुर जिल्लायाव बिश्वजित दैमारिनि खामानि मावनायखौनो रायजोफ्रा जेबो नुनो मोनाखै, नाथाय प्रमद बर'नि खामानि मावनायखौ रायजोफ्रा नुगासिनो दं होननानै बेबादि बुंथिबावो MP रोनगोरा नार्जारिया। बेजों लोगोसे BPFनि चेयारमेन मेम्बारफोरा दुखुथिया रान्दि आइजोफोरनि अरुणोदय आसनि होनायखौ दाननानै होनायखौ सोंखारिदों आरो फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थियाव UPPL हान्जानि बिजाथिफोरा देरहानानै MLA जायोब्ला गासैनोबो होफिनगोन होननानै बुंथियो MP रोनगोरा नार्जारिया। गसाइगावनि कासियाबारियाव BJP दोलोनि जयनिं हाबाफारि। UPPL दोलोनि गासै सा 8 मददगिरिफ्रा BJP दोलोआव जयनिं जादों। 9 एप्रिलनि जानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव BTC ओनसोलाव BJP दोलोआ हारसिङै आलादायै बिसायख'थियाव बाहागो लायाखैब्लाबो गसाइगाव बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय जमदुवार मण्डल BJP मावखुलियाव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। UPPL दोलोनि सा 8 मददगिरिफ्रा BJP दोलोनि नीति आदर्शफोरखौ मोजां मोननानै मैया BJP दोलोआव जयनिं जादों। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ क'क्राझार जिल्ला BJP दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारिजों लोगोसे जमदुवार मण्डल BJP दोलोनि आफादगिरि सुजित मुसाहारि बिथांमोना बाहागो लानानै बरायनानै लायो।
जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां रायजोआव जागायगोन एबेक्शन बाथ्राखौ बुंदोंमोन रायजोनि गिबि मन्थ्रिया थांनाय बावैसो सिगाङाव। थारैनो बिथां बुंनाय बायदिब्ला रायजोआव एबेक्शनखौ खालाममारगोन नामा? बिथाङा बुंदोंमोन बिधान सभा बिसायख'थिनि सिगां गोबां सोरखारि हायाव दखल खालामग्राफोरखौ फिन आरोबाव होस्रांनाय हाबाफारि लागोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय माखासे दान सिगांनिफ्राय आसामनि गोबां जिल्लाफोराव गोबां आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा माइनरिटी हारिनि सुबुंफोरखौ एबेक्शन खालामदोंमोन आरो सोरखारि हाखौ दखल खालामग्राफोरनि आखाइनिफ्राय उदां लाबोनो हादोंमोन। बेबादिनो फिन आरोबाव आसामाव एबेक्शनखौ खालामगोन बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बिथाङा मख'जाथावदि फैबाय थानाय समफोराव बिटिसिआवबो एबेक्शनखौ खालामगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों मानोना बिटिसिआव बर' आरो ट्राइबेल बिसोरनि अनगायैबो गोबांथार माइनरिटी सुबुंफोरनि सायाव एबेक्शन खालामनायनि अनगायै आरोबाव ट्राइबेल माहारिनि सायावबो एबेक्शनखौ जागायगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। मुलुगनाङारि बाजाराव क्रुड थावनि बेसेना बांनाय आरो सोनाब एसियायाव दावहा थासारिनि थाखाय थाव कम्पानिफ्रा 19 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारनि गेसखौ 195 रां बांहोदों। दिनैनिफ्राय गोहोम गोग्लैनाय बे गोदान बेसेना फालांगिरि आरो रेस्टुरेन्ट बिगोमाफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय आरो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। मख'नो गोनां बाथ्रा दि दिल्लीआव 19 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना दायो बांनानै 2078.50 रां जाबाय। गुबुन फारसेथिं नखरारि सिलिन्डारनि बेसेना बांनाय जायाखै होनना मिथिनो मोन्दों। नखरारि ओंखाम संग्रा गेसनि बेसेनखौ जोबथा बारायनाया 7 मार्च खालारखालि जादोंमोन। बावैसो सिगां 14.2 किल'ग्राम नखरारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ 60 रां बांहोनाय जादोंमोन। मुलुगाव फिन आरोबाव मोनसे गिख्रंथाव प्लेन गारिनि जाब्रबथाय। बे समाव रासियानि मिलिटारि प्लेन क्रास जानायनि खौरां मोननाय जादों। जाय गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजिदों क्रिमियानि पेनिनसुलानि साखाथियाव, जेराव मोनसे गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथायाव रासियानि AN-26 मिलिटारि प्लेनआ जाब्रबथायाव गोग्लैयो। बे बिरखंनि जाब्रबथायाव सा 29 सुबुंनि जिउ खहा जायो, जेराव बिरखंआव सा 6 क्रू मेम्बार आरो सा 23 पेसेन्जारफोर दंमोन। मख'नो गोनांदि रासियानि रैखाथि बिफाननि बायदिब्ला टेकनिकेल इस्यु एबा टेकनिकेल गोरोन्थिनि थाखायनो बे जाब्रबथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। गावनि थिखानाय थावनिसिम बिरबाय थानाय समावनो मंगलबारखालि जायगानि सम बादियै 31 मार्च मोनाबिलि समाव थामहिनबा 6 रिंगासो समाव बे बिरखं जाब्रबथाया जादोंमोन। फास्ट ट्रेक कर्टआव रुंसारि जुबिन गार्ग थैनायनि बिजिरनायनि 3थि सानाव आसामनि एडभकेट जेनेरेल देबजित सयकिया बिथाङा बिजिरसालियाव नुजाथिदों आरो बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि जों केसखौ फारि-फारियै नोजोर होगासिनो दं जाहाथे जेबो बेले-बेजे जाया। गोनांथि जायोब्ला जों बिजिरसालियाव बाथ्रा दान्थेनो साखाफारा। गासै केसखौ हादोरसा सोरखारा जोबोर गोथौयै बिजिरगासिनो दं। सिंगापुर बिजिरसालिनि फेस्लाया आसामनि केसखौ गोहोम खोख्लैया। सिंगापुर कर'ना कर्टआव सोलिनाय बिजिरथाया जोंनियाव गोहोम खोख्लैया बाथ्राखौ बुंदों एडभकेट जेनेरेल देबजित सयकिया बिथाङा। चार्जशिटआ बेसेबां गोख्रों बेखौ जों सप्तासेनि गेजेरावनो मिथिगोन। बे बाथ्राखौ एडभकेट जेनेरेल देबजित सयकिया बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। जोंनि एनडिबिनि गायसनगिरि मोनसे समनि एनडिबि आफादखौ गायसननानै आफादगिरि जाजेननाय रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय सा 6 बारग' एनडिबिफोरखौ 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै रायजो-राजानि सुबुरुन बादियै फैगौ इन्टारिम सोरखाराव रन्जन दैमारि बिथांखौ बिटिसिनि चिफ खालामगोन बाथ्राखौ बुंदोंमोन बावैसो सिगाङाव बिटिसिनि बारग' इएम रनजित बसुमतारिया। थारैनो बिथाङा बुंनाय बादि एबा बिथांनि साननाय बादि गेदेमा बिथाङा उदां अख्राङाव फैयोब्ला बिटिसिनि चिफ जामारगोन नामा? नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन? मख'जाथावदि बावैसो सिगाङाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारि लानाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव रनजित बसुमतारिया बेबायदि बुंदोंमोन, जेराव एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफोरा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों। थिग बेबायदिनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ। बे बाराव एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोंनि सा 6 एनडिबि केडारफोर जायफोरा दासिमबो जेलाव दं बिथांमोनखौ जोङो जुलाइ दानाव पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो-राजानि साजेस सुबुरुनजों फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव बड'लेण्डनि एबा बिटिसिनि चिफ खालामगोन। बे बाथ्राखौ बुंथिदों रनजित बसुमतारिया।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।